खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 नभेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, नोंथांनि साननाय बायदि खामानिफोरा जाफुंनाय नङा, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। बृष राशि, लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, रंजा खुसिजों सान बारहोनो हागोन। मिथुन राशि, गोजौ थाखोनि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, बयनिबो सनमान मोनगोन। कर्क राशि, लामा हान्थिनायाव सोरजोंबा हेंथा हेंसि सोमजिनो हागौ, सुथुर जालायना थागोन। सिंह राशि, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कन्या राशि, आंगोनि थुलुंगानायजों जाफुंसारनो हागोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। तुला राशि, नोंथांनि मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिनो हागौ, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। वृश्चिक राशि, नखराव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। धनु राशि, मोजां मोननायजों नागारना थांजानो हागौ, दुखुजों गोसोआ खामग्लिखांगोन। मकर राशि, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। कुम्भ राशि, गोसोआव गाज्रि साननाय हनाय सोमजिनो हागौ, गाज्रि हाबा मावफ्लांगोन। मीन राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया फेलें जागोन, बायदि जेंना सोमजिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।